Di pasta. Mari menang ini. Hai लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै नै सान्दुङानो गैथारा एसेबो ओमफ्राय बैसागोनि माइ लामनो नागिरदोंमोन। दिनै मिस्ट्रिबो फैयैखाय माइ लामनो नागिरदोंमोन सान्दुङानो गैया। श्रिया फैदों। श्रिया फै। फै। ओमफ्राय दा बेयाव न'आव प्लास्टार खालामनाय तक्ताफोर बेलेगनिफ्रायबो लाबोनाय दङ। बे तक्ताफोरखौनो सुनानै दोननो नांसिगोन हैनो नांगोन ना आरो एसे सिमेन्ट नांनाय लेथ्रा जाना दङ। नोंबो सुफागोन? सुफागोन श्रियायाबो सुगोन ना। बाबुखौबो लिंदों आङो सुनो। बाबु फैबाय। बाबा दे तक्ता सुनोसै। दे। टाइल्सनि मिस्ट्रिफोरा फैयासैनो दिनै एसे लगायनो गोनां दङ टाइल्स लगायबावनो दङ एसे पुरा लगायजोबनो हायासै। सिजोबबाय। एसे होजोबबाय। बे तक्ताखिनियाखौनो सुनो नांगोन बेलेगनिसो बे तक्ताया जोंहानि नङा। साइकेल सुबाय बाबुआ आयंनि साइकेलखौ। साइकेला बेबायदि सुबा हामा जायोना बलफोरा गावजोबगोन मालायनि साइकेल। दंखलनि बेराफोरखौबो होजोबनानै लाबाय हाजिरा लानानै। मालायनि साइकेलखौनो बेबायदि सुयोना आरो। बेबायदि देबासो खारो नै जि बरिया खारदों। अन्थाइखौ बाय गिदिर लाबोजाबा। बहुत दङ आरो बेखिनियावबो बेखिनिया जोंहानिनो न'निनो थेवब्लाबोथ' साफा खालामना दोननो नांगोन ना। दाथ' जि बाबाय मेंबाय आरो इसेयावनो मेङो। बाबुआ नै जि खामानि मावनो गाहाम मोनो बेबायदि खामानि आरो। जाबाय। हा दिहुननाङा हाखौनो दिहुनबाय दख' नोङो। बा नाय नै मिस्ट्रिनि खामानिया जोब्बाय दा आरो फिसा मिस्ट्रिनि खामानि इमान मोजां खोबना गालांबाय मिस्ट्रिफोरा सेथ्लायाव एसे प्लास्टार खालामना लागोन होनना बुंदों आङो। दा नै मा हाफोरखौनो होदोंसो गिजानि बियो होआखैना हाफोरखौ। मा खामानि मावनाय जादों आरो बियो। बाप्पारे
दुगैनो गरम खालामदों आरो देहाखौ दै गुसु दुगैनांगोन दे हागोन ना हाया दै गुसु दुगैनो जेमान खामानि मावबाबो दै गुसु दुगैनो हाया बियो दै गुदुंसो नांगौ मेंबाय साला नै जिरायबाय दै गुदुं होदों र' दुगैनो गं गं जिनिर ओंखारदों ने Mani basta. Marunong na. Marunong na. Ere babu stylish ka deh, Jwnghani babu ni khanaya stylish kaso. Style खालामाबाबो जागोन. Extra style ni खरसा जानाय नङा. Birat ini dong karo utumnya. Ah, tunggu. Ma, ni seorang mana ma? Ni seorang baik. Man jinir doङो एकदम माने 1 केजि 2 केजि ओंखारलांबाय जिनिरानो माफोरखौ बेलखा दै गुदुं गैला बा दुगैखाबाय नै दुगैखाना मेगि बनायना लाबाय ओंखाम जानो थास' बिथुरि ओंख्रि ओमफ्राय ओंखामखौ खावसे सैमानो लादोंनो सैमा फिसा दङ जोंहानि नङामोन बेलेगनिसोमोन बिखौनो बियो माने बाबुआ जि बुरजा बुरजा ओंखाम होनानै जोंहानि बनायना लाबाय जि बिखिनियाखौ खावसे होगोन आरो नोङो आधा खावसे माने बियो उन्दुनाय न'आवसो जाहैगोन खोमा ओंखामखौ बिनिखाय लाखाबाय थांसै जानो थांसै ओंखामखौ जाहैसिगोन